जोंहा माने एबार आसाम एसेम्बलिया जोंनि बिटिसिनि सेक्रेटारियाव माने फार्स्ट टाइम जानो थांगासिनो दं। आच्छा गोजोन्थों लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव थांगोन मानो होननानै बुङोबा मोनसे जायगा बाजेट सेसन दङ बिटिआर बाजेट सेसननो दा बेहाय जों थांगासिनो दङ जेखिजाया मानि थाखाय थांनाय जागोन नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय दसेनि उनाव नोंथांमोननो आं सोंनानै देखायगोन आरोखि नैबे जाहैबाय आरोखि चिरां जिल्लायाव थानाय सबाइझार बिसिडिसि बियो ब्लकआ जाहैबाय सिडली चिरां दा जों सोंनानै लानो मानि थाखाय थांनाय जागोन नैबेवहाय माखासे सुबुंफोर दङ बा मानि थाखाय बुंनो हागोन नामा माने आसाम एसेम्बलिया बिटिसि अफिसाव जाफैगोन आच्छा बेनि थाखायनो दा बेखौ मा खालामनाय होनो बेखौ बाय लाहरनांगौ आच्छा दे सारा फोरमायनो हागोन नामा मानि थाखाय थांनाय जागोन बा बे जथुम्माया मानि थाखाय सिगाङावनो आं दा नोंथांखौ हामबाय होनदों दिनै जोंनि प्रग्राम दङ जोंनि बिटिआरआवहाय जोंनि अल आसामनि जेसेबांनाखि एमएलएफोर दं जोंनि केबिनेट मिनिस्टारफोर दङ बिसोर फैनानै बाजेट सेसन मोनसे दिनैहाय जागोन दा बेयावखौनो जों जाय बिथांमोना फैगोन दा जोंनि एमएलए सारमोन बिथांमोनखौ बरायनो थाखाय जों थाम-थिम जादों बेनिखायनो जोंनि बे सबाइझार प्राइमारि इउपिपिएलनि अफिसावहाय दा जों थाम-थिम जागासिनो दं जों फ्लेग बायदिसिना थाम-थिम खालामगासिनो दं दा बिथांमोना फैगोन जों बिथांमोनखौ वेलकाम खालामगोन जोंहा गोबां रंजानाय दं बिथांमोननि गेजेरजों जोङो गोबां हाबाफारिखौ मावफुंनो हागोन होननानै जों फोथायनाय दङ बेनिखायनो जों बिथांखौ मोजाङैनो जों बरायगोन आच्छा दा जोङो बेनिफ्राय माबायाव थांगोन आरोखि ना सुन्दारि जोंनि ओरैनो राननानै होनाय मथे जोंनि लाइन थानानै जों बरायनांगौआ जोंनि सबाइझार प्राइमारिया ओरै सुन्दारिनिफ्राय जों बै भालागुरिसिम जों बे लाइन थानानै जों बिथांमोनखौ बरायगोन आरो गुबुन प्राइमारिया बे गुबुन जे जायगाखौ राननानै होदों बिथांमोना बेयाव थानानै बरायगोन दे थेंक इउ होमबा लोगोफोर आरो गाइस नोंथांमोना खोनालांखाबाय बे जायगानि माने प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया नोंथांमोननो बिबुंथिखौ होबाय माने मानि थाखाय थांगोन बा बबेहाय थांगोन मा खामानिखौ लानानै थांगोन दा नोंथांमोना मिथिबाय दा फाइनालि जों नैबे जायगायाव सफैबाय लोगोफोर दा नोंसोरो नायलांबानो जाबाय नायलांबा भिडिअखौ नैबे जायगायावनो दंफैसै जोङो नैबाव रेडि बेयो जाबाय सुन्दारि मानसिफ्रा ओरै रेडि जोब फैगासिनो दङ एमएलएफोर फैगोन होनना बुङो आरोखि दा बिनि थाखायनो बेवहाय जमा जाफैबाय नैबे सुन्दारि जायगाया नैबे जायगायावनो दंफैजोबखासै आरोखि माखासे फैबावनांगौ दङ दाबो फैथ'वाखै नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबानो नुलांजोबगोन मानि थाखाय फैदों आरो सोर फैगोन नुलांगोन आरोखि नैबे जायगायाव रेडि जाफैजोबखाबाय आरोखि सारा बावनो दङ ओरै नायलांबावनि सार बे जथुम्माया मानि थाखाय जादों एसे बुंहरनो हागोन नामा रायजोफोरनो फोरमायहरनो हागोन नामा जोंहा माने एबार आसाम एसेम्बलिया जोंनि बिटिसिनि सेक्रेटारियाव माने फार्स्ट टाइम जानो थांगासिनो दं बिनि थाखाय जोंहा नैबे जोंनि इउपिपिएल सरकारा बेखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा माने बेखौ बरायनो थाखाय जों 13 चिरां ब्लक हिसाबै 13 चिरां ब्लक स्टार्टिं पइन्ट जोंहा सुन्दारिनिफ्राय नैबे बुस्थुआ जागायनो लानो थांगासिनो दं आच्छा थेंक इउ नैबेजों जों नायलांबावनो गासिबो मानसिफ्रा रेडि जोब आरोखि नेनानै दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय गासिबो बिदिनो रेडि जोब आरोखि बेथिंनो दंलाजोबो नायलांबाय था नोंथांमोना नायलांबाय थाबा नुगोन नायलांबाय थाबा नुलांजोबगोन आरोखि गासिबो फारि जोब नुखाबायना दा आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय नायलांजोबबा नुगोन बे जायगायावनोसै आरोखि रेडि जोब नैबेजों दंजोबो गासिबो लाइन आरोखि दा बेनि थाखायनो बेहाय फैनायनि माबाया आं नोंथांमोननो देखायहरखाबाय दा जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि ओरैबो दंब्लाजोबो बेजों नायलांजोब नुगोन आरोखि नैबे लामाजों फैगोन होनना बुंदों नैबेजों
नोंथांमोना नुहुरखाबाय ओरैहाय लाइनाव दंजोबखासै आरोखि मानसिफ्रा लाइन नुहुरजोबखाबाय माने नोंथांमोना दा बिसोरो नेनानै दंगासिनो दङ MLA फोर फैगोन दा बिसोरखौ आसाम एसेम्बलि माबानिफ्राय फैगोन आरोखि बिसोरो बाजेट सेसन दङनो दिनैहाय बिनि थाखायनो लाइनाव दंखासै दा बिसोर फैगोन आरोखि बिसोरखौ बरायनांगौ आरोखि नोंथांमोना नायलांजोबोबा बुजिगोन नायलांजोबबानो जाहैबाय भिडिअखौ दा माखासे मानसिफ्रा बावनो नेगासिनो दंखायो आरो फैबाय थादों मानसिफ्रा दङ बावनो अट'फोरबो दंजोबखायो आरोखि बे अट' दोननाय जायगायावनो गासैबो मानसिफ्रा लाइन दंजोबो सोरखौ नेदों सोरखौ नेदों सारखौ नेदों नै बेजों नेगासिनो दं आरोखि MLA फोर फैगौ नालाय दा MLA फोरखौ बिदाय होगोन दिनै BTR बाजेट सेसन दा रेडि नेगासिनो दं आरोखि MLA फोरा ओरैनिफ्राय फैगोन दा नैबे जायगायाव नेगासिनो दंजोबो आरोखि नोंथांमोना नायलांबाय था नुलांजोबगोन भिडिअखौ गोलाव लाइन जाबाय नैबेजोंबो नै बिराद गोलाव लाइनसै आरोखि एकदम हरै सिगांसिम दंहैजोबो लाइना नै जोंहा भिडिअ खेबगासिनो दङ नायलांबावनो एसे बबेनिफ्राय बे लाइना बबेनिफ्राय बे लाइना थेंकिउ हरै नायलांबावनि दे MLA फोर फैगौ नेगासिनो दा सबायझारनिफ्राय फैदा ने दे नैबेजों फैगोन आरोखि बेनि थाखायनो बेजों लाइन दंगासिनो दं मानसिफ्रा ओमफ्राय ओरैथिङै उनथिङैबो लाइन दङ नैबेजोंबो गासिबो लाइन दंजोबो नै बिराद गोलाव लाइन जानानै थाबाय MLA फोरा फैगोन बे जायगाया जाहैबाय सुन्दारि लोगोफोर मानगोनां रायजो राजाफोर बे सुन्दारि जायगा चिरां जिल्लानि सिङावनो थानाय सुन्दारि जायगा आरोखि बेवहाय दा पाब्लिकआ फैनानै बेवहाय जमा जाफैनानै दङ मानो होननानै बुङोबा दिनै BTR माबानो फैबाय आरोखि बेनोसै बासआ नैबेलाय नै आसाम एसेम्बलि बाजेट सेसन बिराद गारि फैगासिनो दङ आसाम एसेम्बलि बाजेट सेसन दा बेनोसैमोन भिडिअआ लोगोफोर दा एसेनोसै भिडिअआ दोनथ'नोसै उननि आपल'डआव लोगो हमफिनसिगोन लोगोफोर दा बयनिसिमबो गोजोनथोंसै थांफिनसिगोन दा जोब्बाय खामानियाथ' नुखाबाय नोंथांमोना माने भिडिअखौ दा बेनि थाखायनो फैदोंमोन आरोखि